Investigation without proof सानै रेजिस्टारखौ जिहेतु रिलिज होबाय बिथांमोना स' बियो गनायजाथाव नङा। दिनै स्टुडेन्ट पावारखौ लानानै बिथांमोनहा गोबां जानला मोनला जुदि खामानियाव जुदि बाहायोब्ला बे नोंथांमोननि स्टुडेन्ट पावारा जोबस्रांनो 1 मिनिटबो नाङा बुरबकफोर। बेखौ हले सिन्था खालामनाया मोजां। दिनै स्टुडेन्ट पावार होन्दों आरो दिपेन बर' बिथांमोननि खामानि मावदों नोंथांमोना। सोरनि खामानि मावदों? प्रमद बुन्दु बिथांनिसो खामानि मावदों बे स्टुडेन्टफ्रा। लोगोफोर बे साननैसोआव गोबां बेस्थ'नि थाखाय भिडिअ'आव फैनो हायाखिसै आरो सोरखौबा गोबां रायनो गोनां दंमोन। सम आरो बोथोरानो खाबु होआखिसै बारग'लांजोब्बाय आरो जिखुनु अब्लाबो फैलायबाय आरो दा दिनै गंनै इउनिभारसिटिनि रेजिस्टारखौ होखारदों आरो सानै रेजिस्टारखौ। दा बेखौ लानानै माखासे इउनिभारसिटिनि स्टुडेन्टफ्रा माने गोब्रामलाबायदों। जानला मोनला नाना रोखोम सोंखारिनाय बाथ्राफोरखौ जों दिनै नुदों आरो दा बिनि सिगां बिथांमोना सिन्था खालामनांगौमोन। दिनै बिथांमोना बबे इउनिभारसिटि कलेजाव थानानै बबे इउनिभारसिटि कलेजाव फरायनानै सोरखौ दम होनाय बायदि मोनदों बिथांमोनालाय? जाय बेक्तिया दिनै इउनिभारसिटि कलेजखौनो लाबोदों दा बै बिथांनि लाबोनाय इउनिभारसिटि कलेजाव थानानै दम होनायनि पावारखौ सोर होखो? दिपेन बर' होखो ना इउनिभारसिटिनि गिदिर नेताफ्रा होखो? नङा होमब्ला? लाजिनांगौ बिथांमोना दिनैनि दिनाव। दिनै जाय गोरोन्थिखौ मावनानै बिथांमोना बे इउनिभारसिटिनिफ्राय बिथांमोना खारनो गोनां जादों। दा दिनैनि दिनाव बिथांमोनहाबो जाय 12 जनसो फरायसा बिथांमोनाबो दिनैनि दिनाव खारनो गोनां दं होननानै आं सानो आरो बिथांमोनखौ अलरेडि कलेजनिफ्राय होखारनांगौ। जिहेतु बिथांमोना कलेजनि मोनसे एन्टि दिनै स्टुडेन्टफोरनि मोनसे एन्टि हिसाबैसो बिथांमोना दिनै खामानि मावबाय थानायखौ जों दिनै नुगासिनो दं रायजो नोंथांमोन। खुला-खुलि बाथ्रा बेयाव सोरबा दम होनाय सोरबा गाज्रि मोननाय मोजां मोननायनि बाथ्रा गैया रायजो नोंथांमोन। दिनै स्टुडेन्टफ्रा दिनै बुंबाय थादों स्टुडेन्ट पावार होन्दों आरो गोब्रामलाबायदों जानला मोनला खामानि मावदों। दा बेफोर खामानिया एक्सेप्ट खालामथाव नंगौना नङा रायजोफ्रासो बेखौ बुजिगौ। दिनै स्टुडेन्ट पावारखौ लानानै बिथांमोनहा गोबां जानला मोनला जुदि खामानियाव जुदि बाहायोब्ला बे नोंथांमोननि स्टुडेन्ट पावारा जोबस्रांनो 1 मिनिटबो नाङा बुरबकफोर। बेखौ हले सिन्था खालामनाया मोजां। दिनै स्टुडेन्ट पावार होन्दों आरो दिपेन बर' बिथांमोननि खामानि मावदों नोंथांमोना। सोरनि खामानि मावदों? प्रमद बुन्दु बिथांनिसो खामानि मावदों बे स्टुडेन्टफ्रा आरो बे इउनिभारसिटिनि 10-12 जना बे इउनिभारसिटिनि स्टुडेन्ट नङा बिसोरो जाहैबाय UPPLनि नेताफोरसो रायजो नोंथांमोन। दा बिथांमोना साबधान जानाया मोजां आरो दा रागा जोंनानै दुखु मोननानै लाब गैया। दा सोरखौ दम होनाय बायदि मोनदों बिथांमोनालाय? दिनै STखौ लानानै नोंथांमोना जुदि प्रटेस्ट खालामदोंब्ला खालाम जा बेयाव बुंनांगौ जेबो गैया। दिनै दाय मावनायनि थाखाय सानै रेजिस्टार होखारजानायाव दिनै नोंथांमोना मानो खर' साखो? नोंथांमोननि थोननायाव नोंथांमोननि बिथोन बायदि जुदि बै सानै रेजिस्टारा मावाखैमोनब्ला दिनै नोंथांमोना मानो खर'आव मानो अर नांखो? बिखायाव मानो गाराय जाखो? लाजियाखिसै। दिनै साफ्रोमबो फरायसानि बिमा बिफाया गथ'फोरखौ मानो थाखाय इउनिभारसिटियाव हरो? माबा मोनसे जानो लाइफ दानो थाखायसो हरना हरा रायजो नोंथांमोन? बयबो बुजिगौ नङा होमब्ला? दा दिनै फरायसाफोरा मा आखल खालामबाय थादों? दिनै फाइनालि मा जादों? दिनै दिपेन बर' बिथांनि सिकिउरिटि हिसाबैसो बिथांमोनखौ खामानि मावनायखौ जों दिनै नुदों रायजो नोंथांमोन। नङा होमब्ला? दिनै इउनिभारसिटिनि फरायसाफ्रा जुदि दिपेन बर'नि सिकिउरिटि जायोब्ला बै कलेजनि भबिसत कलेजनि फरायसाफोरनि भबिसतआ मा जानो हागौ? आरो दिनै जाय स्टुडेन्टफ्रा दिनै जे सम आरो जे थासारिखौ लाबोदों बे समा कलेज आरो इउनिभारसिटिनि आरो फरायसाफोरनि भबिसतनि थाखाय मोजां नङा रायजो नोंथांमोन। हागौमानि कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो दा दिनै बिथांमोना ज्राव हाग्रामा महिलारि सार बिथांखौ दिनै सोंखारिदों बखिदों रायदों। दा बै गथ'नि बिमा बिफाफ्रा ससियेल मिडियायाव नुदों गोजोननाय मोनदों खोमा गाव गावनि फिसालाफ्रा
हाग्रामा महिलारि सार बिथांखौ रायनो हाबायना नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन सानदों बिमा बिफाया साख्रि मोनबाय सानदों बिराद गिदिर गिदिर साख्रि मोनबाय सोरबा माने राजनिति हान्जानि नेताफोरखौ ससियेल मिडियाआव फैनानै रायनो हालायदों होननानै आरो नङा होमब्ला दा गोजोननाय मोनदों खोमा दा सानदों खोमा बिमा बिफाया साख्रि मोनबाय बिराद गिदिर गिदिर साख्रि मोनबाय बे कलेजाव फरायनाय 10-12 जनफ्रा आरो बिमा बिफाया थाखा फैसा बिहरदो मा फिननाय होयो नोंथांमोननि बै फरायसुला जिउनि हाथरखि अलंबार गथ'फ्रा आरो नङा होमब्ला दा गांलाब गांथाब टिभियाव नुदों मबाइलाव नुदों गोजोननाय मोनदों खोमा बा आंना फिसालाया हाग्रामा महिलारि सारखौनो रायज्लायनो हाबाय बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंनो हाबाय एकदम नाना रोखोम बुंलाबायनो हाबाय बेफोरबायदि साननानै गोजोननाय मोनदोंबा बे इउनिभार्सिटिनि फरायसाफोरनि बिमा बिफाखौ गोजोननाय बावनांगोन आरो साबायखर होनांगोन आरो नङा होमब्ला जुदि गोजोननाय मोनदोंबा आरो साख्रियाथ' मोनबाय दिपेन बर' बिथांनि सिकिउरिटि मोजांनि बाथ्रा खिन्थु प्रमद बन्दु बिथांनि सिकिउरिटिब्ला एसे साबसिन जागौमोन इनकाम जागौमोन खिन्थु दिपेन बर' बिथांनि बे असाब्य सिकिउरिटि साख्रि लानानै दिनै गथ'फोरनि लाइफआ बरबाद जानो थांगासिनो दं बिमा बिफाया एसे खर' हमखानाया मोजां आरो नोंहा सानदोंबा नोंथांमोना गोबां थाखा फैसा गारबाय गथ'नि थाखाय दा ससियेल मिडियाआव फैलायनो हाबाय थाखा फैसा एसे बिहरदो मा रिप्लाइ मोनगोन ओरैबायदि रिप्लाइ मोनगोन बे फरायसुलाफोरनि गथ'नि बिमा बिफाफ्रा थाखा फैसा बिहरब्ला गैयालै आयै बबाव थाखा फैसा मोननांगौ थाखा फैसा मोना बे ससियेल मिडियाआव जोङो सोरबा गिदिर गिदिर लिडारफोरखौ रायदोंब्लाबो गाव गावनि थाखा फैसा गारनानैसो ज्राव ज्राव रायनांगौ होननानैसो रिप्लाइ मोनगोन नोंथांमोना मिथिगौ दा बिनिखायनो साफ्रोमबो इउनिभार्सिटियानो जा कलेजानो जा बैसोरनि बिमा बिफाफ्रा गाव गावनि भबिसतखौ सिन्था खालामनानै जाहाथे सोरबा दिपेन बर' बिथांमोननि खामानि सोरबा प्रमद बन्दु बिथांमोननि खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थायोब्ला गाव गावनि गथ'फ्रा लाइफ दानायाव गोरलै जागोन होननानै आं सानो खिन्थु बिथांमोना जुदि सानोब्ला बे खामानियानो मोजां सानोब्ला बे बिमा बिफानि खामानि जाहैबाय आरो मानि गोथौ बेहेराव गाब्र'नायखौ नुहुरनानै जुदि बोखाङालासिनो दोनोब्ला बिनिफ्राय देरसिन बिमा बिफानि दुखुनांथाव जेबो गैया होननानै जों साननांगोन आरो रायजो राजा नोंथांमोन दा जोंथ' सानो बैफोरबायदि गथ'फोरखौ दिनैनि दिनाव मानि गसगनफोर गायनाय बायदि आथिं हमनानै हायाव दुमसायबावनांगौसो जिहेथु बिसोरो मा खालामनो नागिरदों इउनिभार्सिटिनि भबिसतफोरखौ दिनै बिथांमोना धंस' खालामनो नागिरदों इउनिभार्सिटियाव फरायनाय फरायसाफोरखौ बिथांमोननि भबिसतखौ फोजोबस्रांनो नागिरदों दा बैफोरबायदि जेनाखि भाइरास थायोब्ला बैफोर इउनिभार्सिटिया माब्लाबा समाव बिराद मोनसे अलखद जानो हागौ होननानै जों साननो गोनां रायजो राजा नोंथांमोन दा बुजिदोंना रायजो राजा नोंथांमोन आं मा बुंदों दा बिथांमोना दुखु मोननानै लाब गैया आरो फरायसुला फरायसुलिफोरनि बिमा बिफाफ्राबो दुखु मोननानै लाब गैया आंना सिदा दिनै सोरबा हाग्रामा महिलारि सारखौ दमखिनायनि सिगां बिथांमोना 100 बार सानग्रो दिनै 0 BTCनिफ्राय लानानै बे BTCआव बेसेबां डेभेलप जादों नोंथांमोनहा मेगन गैया खाना नामा जिखुनु दिनै बे बाथ्राखौ बुंबाय रायजो राजा नोंथांमोन दुखु मोननानै लाब गैया आरो जोबनायाव मोनसे आपडेट होनो लुबैदों दा बेनो जाहैबाय मोनसे गोग्लैसोनाय बर' न'खरखौ हेफाजाब होनो थाखाय आं बे भिडिअनि गेजेरजों खावलायगोन दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला अब्लानो बुजिगोन आं सानो नोंथांमोना बिथांमोननि जेनाखि अलखद समाव थाइसे थाइनै हरनानै जुदि मदद होयोब्ला हेफाजाब होयोब्ला माने बे मददनि फिननायखौ नोंथांमोनहाबो माब्लाबा इसोर आरो भगबाननिफ्राय मोनफिनगोन होननानै आं सानो आरो बेमारखौ रैखाथि होनायाव साफ्रोमहाबो 10 थाखा 20 थाखा 100 200 500 हरोबा माने बे माब्लाबाबो गोरोन्थि जानाय नङा एबा खहा जानाय नङा होननानै आं सानो आरो रायजो राजा नोंथांमोन दा बिनिखायनो
साफ्रोमबो आंनि चेनेल मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोना अनोब्ला गावजों गाव नैबे पेरालाइसिस बेमाराव गोबाव समनिफ्राय गोग्लैसोनानै थानाय बेमारिखौ नोंथांमोना हेफाजाब होदो आरो भिडिअखौ नायनानै बुजिनानै लादो आरो QR कड आरो एकाउन्ट नाम्बार होखानाय जाहैबाय बेयावनो हरबानो जाबाय लोगोफोर थेंक इउ रायजो राजाफोरनिसिम आं दिनैहाय रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ लुबैनानै आखाइ खबजबनानै आरज गाबहरो आंनि फिसाया गोबाव समनिफ्रायनो बेमाराव गोलैसोनानै दङ आरो गाव जा आगोल समाव मोजां समाव एसे एनै खामायदोंमोन बेफोर थाखा फैसाफोरा सेस थांस्रांजोब्बाय गावनि बेमार सिकित्सा खालायनायावनो दिनैहाय आङो बिराद जार्लायाव गोलैनानै दङ आंहा फिसा सानै दङ नैबे आंनि फिसाजोआ जेब्ला बिफाया गोब्राब जोखोम जादोंमोन होमब्ला 4 बोसोरल'मोन बिसोरखौ लेखा फोरोंनो बा फिसायखौ सिकित्सा लाफिननो थाखाय रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ लुबैयो आरो रायजो राजाफ्रा अननानै आंनो अनसुंथाइ हरो एसे आरो गेदेमाफोराबो एसे अनहरो जा एसे हायो बेनि थाखाय आङो आरज गाबनाय जायो न'खराबो बिराद जारला जानानै फैबाय नालाय सिगाङाव फार्स्टआव आङो क'क्राझाराव लांग्रोदोंमोन क'क्राझाराव हायैनि थाखाय रेफार खालामनाय जादों सिलिगुरियाव लांबाय बिदिनो 27 दिन दोनहैदों आरो 27 दिन दोनहैनायनि उनावबो मोजां जाफैयाखै आरो सेस्था खालामदोंमोन जा एसे फैसा थाखा दंमोन बेजों थेवबो मोजां खालामनो हायासै फैसा थाखानि आंखालावनो आंनि फिसायखौ मोजां खालामनो हायाखै आरो बेनि थाखायनो आङो अनसुंथाइ बिनाय जाबाय आरो गेदेमाफोरनिसिम दा रायजो राजाफोरनिफ्राय एसे एनै अनसुंथाइ मोनोब्ला फिसायखौहाय लांफिननायनि माबा रायजो राजाफोरनिफ्राय एसे अनसुंथाइ मोनोबा आङो फिसायखौ लांफिनगोन आरो सिकित्सा खालायफिनगोन फिसाफोरनोबो एसे लेखा फरायनायाव मदद जागोन आरो आंहा दा गथ'फ्रा बेसे क्लासाव फरायदों ना देरसिना दा 10आव मोनबाय ओमफ्राय नैबे उन्दैसिना 3आव दा फिसाया बेसेबां बोसोरनिफ्राय बेफोरबायदि गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै थागोन 3.5 बोसोरानो जाबाय 3.5 बोसोर थाबायनो हायाना थाबायनोबो हाया रायज्लायनोबो हाया आरो आखाइया गासिबो फारसेथिंनो टटेलि थैजोबनाय आरो दा बेखौ माबायदिहाय मोनजानो लुगैयो जे एकाउन्ट नाम्बार मबाइल नाम्बार एकाउन्ट नाम्बार एकाउन्ट नाम्बार होनायाव हरबानो जाबाय QR क'डबो होनाय जादों